खुलुमबाय। 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सननिफ्रायनो इउपिपिएल पार्टिखौ लोरबां जाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। मानोना इउपिपिएल पार्टिया थांनाय बिटिसिनि एमसिएलए इलेक्सनाव 40थायाव अनलि 7थाल' सिट देरहानो हादों। नाथाय जेब्ला बिपिएफ पार्टिया 40थायाव 28था सिट देरहानायनि उनाव दा बोसोर मोनसे जायैयावनो इउपिपिएल पार्टिनि लिडारफोरा बिपिएफ पार्टियाव जयेन जानो हमदों। गोबां इउपिपिएल पार्टिनि लिडारफोरा इउपिपिएलनि सरकार गैयैखाय दिनै बिपिएफ पार्टियाव जयेन जाहैदों। आरो जेब्ला प्रमद बर' बिथाङा सरकार सालायदोंमोन, बे समावबो गोबां बिपिएफ पार्टिनि लिडारफोरा इउपिपिएल पार्टियाव जयेन जाहैदोंमोन। बेनिफ्राय जों हमदांनो हायोदि सासे लिडारा जेब्ला गावनि ओनसोलाव बिपिएफ पार्टिया स्ट्रं जायोब्लानो बिथाङा इउपिपिएल पार्टिखौ नागारनानै बिपिएफ पार्टियाव जयेन जायो। आरो लोगोसे इउपिपिएल पार्टिया स्ट्रं जायोब्ला बिपिएफ पार्टिया गावनि पार्टिखौ नागारनानै इउपिपिएल पार्टियाव जयेन जाहैनायखौ जोङो नुनो मोनो। खायफा लिडारफोरा इउपिपिएलनि लिडार एबा बिपिएफ पार्टिनि लिडारफोरखौ मोजां मोनैनि थाखायबो गुबुन पलिटिकेल पार्टियाव जयेन जायो। आरो दा गोबां लिडारफोरनो इलेक्सन गेलेनो टिकेट नांगौ, बिबान नांगौ आरो पार्टियाव थानानै गाव हारसिंनो बोरै रां खामायनो हागोन, बेखौ चान्स लानायखौ दा जों नुनो मोन्दों। दा खायफा इउपिपिएल पार्टियाव जयेन जादों आरो खायफा बिपिएफ पार्टियाव जयेन जागासिनो दङ। जोङो दिनैनि सानाव नायोब्ला बिटिसिआव इउपिपिएल पार्टि आरो बिपिएफ पार्टि, बे मोननैबो पार्टिया पावार नागिरनायखौल' जोङो दा नुनो मोन्दों। जोंनि बिटिसिनि राजनितिनि लिडारफोरनो इलेक्सन देरहानोल' नांगौ आरो पावारखौल' नांगौ। नाथाय बिटिसिनि रायजो राजाफ्रा मा नागिरदों? बिटिसिनि लाइमोनफोरा डेभेलपमेन्ट नागिरदों, सरकारि साख्रि नागिरदों, प्राइभेट साख्रि नागिरदों आरो बिजनेस खालामनो सुबिदा नागिरदों। बिटिसिनि मानसिफ्रा बिटिसिआव मोजां कलेज नागिरदों, इउनिभारसिटि नागिरदों, स्किल ट्रेनिं सेन्टारफोरखौ नागिरदों, जाहाथे बिटिसिनि मानसिफ्रा बिटिसिआव थानानैनो फरायनो हायो। आरो बिटिसिनि रायजो राजाफ्रा मोजां लामा नागिरदों, मोजां हस्पिटाल नागिरदों, इन्डास्ट्रि नागिरदों आरो मोजां मार्केटफोरखौ नागिरदों। आरो बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिटिसिआव गोजोन नागिरदों आरो बयबो हारिजों खौसे थालायनो हानायखौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा नागिरदों। नाथाय जों नुनो मोन्दों, इउपिपिएल पार्टि आरो बिपिएफ पार्टिया इलेक्सन आरो पावाराव बांद्राय फकास खालामदों होननानै रायजो राजाफोरा सावरायगासिनो दङ। बिटिसिनि रायजो राजाफोरा सोरबा सासे एबा सानै सुबुंनो रां होनायखौ लुबैयो ना बयबो समान डेभेलपमेन्ट जानायखौ लुबैयो? सोरबा सासे सानैनो रां होयोब्ला बिटिसि ओनसोला डेभेलपमेन्ट जागोन ना स्कुल, कलेज, मेडिकेल, हस्पिटालफोर बानायोब्लासो बयनिबो थाखाय समान डेभेलपमेन्ट जागोन आरो फिउचाराबो मोजां जागोन? बेखौ नोंथांमोना मा सानो, कमेन्ट खालाम। आं नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै मोनसे भिडिअ बानायगोन। इउपिपिएल पार्टिनि चिफ प्रमद बर' बिथाङा राज्य सभानि एमपि जानायनि उनाव बिपिएफ पार्टिया गोबां मुलाम्फा जानो हागौ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मानोना प्रमद बर' बिथाङा दिल्लीयाव बांद्राय सम होनो नांगोन। प्रमद बर' बिथाङा बिटिसिआव बारा सम होनो हानाय नङा। आरो इउपिपिएल पार्टिनि लिडार गैयाब्ला इउपिपिएल पार्टिनि सापर्टारफोरा एसे लोरबां फिल खालामनो हागौ। आरो बेबायदिनो बिपिएफ पार्टिया आरोबाव बिटिसिनि मानसिफोरखौ इउपिपिएल पार्टिनिफ्राय बिपिएफआव लाबोनो थाखाय एट्रेक्ट खालामनो हागोन। आरो बेबायदिनो बिपिएफ पार्टिया बिटिसिआव आरोबाव स्ट्रंगार पलिटिकेल पार्टि जालांबावनो हागौ। प्रमद बर' बिथाङानो इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट एबा बिथाङानो मेन लिडार। दा बिथाङा दिल्लीयाव थांनायनि उनाव इउपिपिएल पार्टिया आरोबाव लोरबां जाबावगोन नामा, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। नाथाय दा खायफा राजनितिनि लिडारफोरा बिपिएफ पार्टिखौ आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनाव देरहानायनि गोबां चान्स दङ होननानै इउपिपिएल पार्टिनि गोबां लिडारफोरा इलेक्सननि सिगांनो इउपिपिएल पार्टिखौ नागारनानै बिपिएफ पार्टियाव जयेन जाहैनायखौ जोङो दा नुनो मोनगासिनो दङ। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि फरायसा आफादनि लिडारफोरा जोबनायाव पलिटिकेल पार्टियावनो जयेन जाखायो। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि बिजेपि पार्टि, कंग्रेस पार्टिनि लिडारफोराबो सानसे समाव फरायसा आफादनि लिडारमोन, दा बिथांमोनाबो पलिटिसियान जाबाय आरो एबसुनि लिडारफोराबो पलिटिक्स गेलेनो हायो होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि दिपेन बर' बिथाङाबो बिपिएफ पार्टियाव गोसो जायोब्ला जयेन जाफैनो। होफैनो हागोन। आरो लोगोसे दिपेन बर' बिथाङा फैयोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा दिपेन बर' बिथांखौ लेंहरगोन। आरो जुदि दिपेन बर' बिथाङा लेंहरनायावबो फैयाब्ला बिपिएफ पार्टियाव दिपेन बर' बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथाङा लागोन ना लाया, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। रासिया आरो इउक्रेननि दावहाया 2022 मायथाइनि फेब्रुवारि दानावनो जादोंमोन। दा 5 बोसोर आगान होबाय, नाथाय दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। मैयाबो रासिया हादोरा इउक्रेननि खारकिभ सहराव 29 खान मिसाइल गावहरदों आरो 480 खान ड्रन गावहरनानै थाव इन्डास्ट्रिफोरखौ टारगेट खालामदों, जायनि जाहोनाव मैया इउक्रेननि स्नि जन सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय आरो 10 जनसो सुबुंफोरखौ जखम जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। 10 जननि मादाव साथाम उन्दै गथ'फोराबो जखम जानो गोनां जादों। रासिया आरो इउक्रेननि दावहाया दिनैसिमबो जोबाखै, मानोना रासिया हादोरा इउक्रेन हादोरखौ नेट'आव जयेन जाजानो बादों आरो सोनाब हादोरजों लोगो जाजानो बादों। नाथाय इउक्रेन हादोरा रासिया हादोरनिफ्राय उदां जानानै इउर'प हादोरजों लोगो जानो नागिरदों। बेनिखायनो रासिया हादोरा इउक्रेन हादोरखौ एटेक खालामगासिनो दङ। बे दावहायाव रासिया हादोरनि आर्मिफोराबो गोबां थैनो गोनां जाबाय। रासियानि 3 लाखनिबो बारा आर्मिफोरा थैनो गोनां जाबाय, मानोना रासिया हादोरा इउक्रेनाव हाबहैनानै गावलायहैदों। बेनिखायनो रासियानि आर्मिफोरा बांद्राय थैनो गोनां जादों। आरो लोगोसे इउक्रेननि 1,40,000सो आर्मिफोराबो थैनो गोनां जाबाय आरो लोगोसे इउक्रेननि 15,000सो सुबुंफोराबो थैनो गोनां जाबाय। बे दावहायाव 4 बोसोराव मोननै हादोरजों गासै 4,50,000सो सुबुंफोरा दावहानि थाखायनो थैनो गोनां जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे दावहाया जोबगोन ना जोबा आरो बे बेसेबां बोसोर थाबावगोन, बेखौ जों बुंनो हाथ'वा। इन्डिया हादोरा रासिया हादोरनिफ्राय थाव बायनो नागिरदों आरो आमेरिका हादोराबो रासिया हादोरनिफ्राय थावखौ बाय होननानै इन्डियाखौ पारमिसन होबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा इरान हादोर, इजराइल, आमेरिकाफोराव दावहा जादों। बेफोरनिफ्राय इन्डिया हादोरा थाव लाबोनाया जोबोद गोब्राब जादों। बेनिखायनो रासिया हादोरनिफ्राय इन्डिया हादोरा थावखौ लाबोनो नागिरदों। थांनाय समफोराव रासिया हादोरा क्रुड अइलखौ 1 लिटाराव इन्डिया हादोरनिफ्राय 35 रांल' लायोमोन। नाथाय दा दावहानि सुबिदाखौ लानानै रासिया हादोरा 53 रांसो खालामबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। क्रुड अइलखौ डाइरेक्टलि बाहायनो हाया, बेखौ इन्डियायाव लाबोनानै रिफाइन खालामनो गोनां जायो। रिफाइन खालामनायाव 1 लिटाराव 7 रांसो थाङो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नाथाय सेन्ट्रेल सरकार आरो स्टेट सरकारा गोबां टेक्स लायो। बेफोरनि थाखायनो थावफोरनि बेसेनखौ गोबां जायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दावहानि थाखाय इन्डिया हादोराव पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ 100 रां पार लिटार जानो हागौ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे सप्तानि गेजेराव 100 पार लिटार जानो हागौ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। HS final exam होग्राफोरनि थाखाय मोनसे गिदिर आपडेट फैनायखौ नुनो मोन्दों। आगोलाव HS final एग्जामखौ पास खालामनो थाखाय 30%ल' नांगौ जायोमोन। नाथाय बे बाराव जायफोरा 30% मोनगोन, बिथांमोना पास जाया, माने बिथांमोनखौ फेल होननानै फोसावनाय जासिगोन। बे बारनिफ्राय जायफोरा मिनिमाम 33% मोनगोन, बिथांमोनखौसो थार्ड डिभिजनाव पास जादों होननानै फोसावनाय जासिगोन। फरायसाफोरा मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33 मार्क मोनथारनो नांगोन। HS first इयारावबो 33% मोनथारनो नांसिगोन। बे नेमखौ 2026 मायथाइनिफ्राय जागायजेननाय जासिगोन। जायफोरा HS first इयारनि एग्जाम होगोन, बे बाराव जायफोरा HS first इयारनि फाइनेल एग्जामखौ होगोन, बिथांमोना 33% मोनथारनो नांगोन। आरो जायफोरा थांनाय साननैसोनि सिगां HS final एग्जामखौ होबाय, बिथांमोना 33% मोननो नाङा। बिथांमोना 30% मोनबानो बिथांमोना बे HS final एग्जामखौ पास खालामनाय जागोन। नाथाय नेक्स्ट इयारनिफ्रायसो 33% मोनथारनो नांगोन। बे बाराव जायफोरा एग्जामखौ होखांबाय, HS final एग्जामखौ होखांबाय, बिथांमोना 30% मोनबानो पास जागोन। नाथाय नेक्स्ट इयारनिफ्रायसो 33% मोनथारनो नांसिगोन। HS first इयारनियाबो 33% मोननो नांगोन आरो लोगोसे HS second year final year होनाय बिथांमोनाबो 33% मोनथारनो नांगोन आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआव, गासिबो साबजेक्टआव 33 है मार्क मोननो नांगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। 30%खौ बेबारनिफ्रायनो लास्ट खालामनाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 13 मार्च खालारखालि क'क्राझाराव फैगोन आरो मदि बिथाङा बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माबा मोनसेबाबो मोजां पेकेज फोसावना गालांनो हागौ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिटिसिनि थाखाय पजिटिभ निउस लाबोगोन होननानै बिथाङा बुंदों। मिनिस्टार अफ एक्सटार्नेल एफेयारा बुंनाय बायदिब्ला, दावहा जानाय हादोरनिफ्राय मैयासिम इण्डियानि 52,000 सुबुंफोरखौ इण्डिया हादोराव लाबोफिननो हाबाय होननानै बिथाङा बुंदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि 22,923 खान हिन्दुफोरनि मन्दिर आरो नामघरफोरनि इनफ्रास्ट्राकचारफोरखौ आपग्रेड खालामबाय होननानै बिथाङा बुंदों आरो बेनि थाखाय 433 कौटि रां बाहायनाय जाबाय होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। एलपिजि गेस सिलिन्डारनि बेसेनखौ मैयानिफ्राय 60 रां बारिबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसाम सरकारा अरुणदय स्किमनि गेजेरजों आइजोफोरनो 9000 रां होगोन होननानै बुंबोगासिनो दङ आरो बे रांखौ 10 मार्च खालारखालि होनाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेखौ नायोब्ला बे रांखौ मोननो थाखाय साननैल' सम दंसै। गाबोननि उनावनो रांखौ आइजोफोरा मोननो हासिगोन। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला, बे रांखौ 40 लाखसो आइजोफोरा बे रांखौ मोनगोन। आसामनि बोथोरखौ नायोब्ला, गाबोन मोनाबिलिनिफ्राय खायफा जायगाफोराव अखा फैनायनि एसेल' चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नाथाय फैगौ बिस्थिबारे, माने 12 मार्च खालारखालि आसामनि खायफा जायगाफोराव फुंनिफ्रायनो अखा फैनो हागौ होननानै बोथोर बिगियानिफोरा बुंदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.